खुलुमबाय सनाफोर आंनि ब्लग भिडिअ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायगोना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन आंथ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांदिनि नै बिमा फिसा बेरायनो ओंखारदों आरोना लामायाव दसे बेलासिबाथाय बेरायहोनांगौ जायो आरोना दसे लामायाव ओंखारनांगौ जायो दाथ' स्कुलबो गैया टिउसनबो गैया नालाय बाहेरायाव थांनो नाङा ओमफ्राय एकदम केलें केसेंथार आरोना सोरांबानो दि स्कुलाव थांनो मोनो टिउसनाव थांनो मोनो बिखौ दोनलांलाय दोनबाय खालामनो मोनो नालाय ओमफ्राय दामानि साननैसोआ मोनाखै नालाय एकदम केलें केसें खालायगासिनो दं आरोना ओंखायनो दसे बाहेरायाव लानानै फैबाय आरोना सनाफोर थ' दिनैबो मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना नायलांबाय था सनाफोर अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम बेरायनो मोनबाथाय लामायाव ओंखारबाथाय आखाइ खबलायलायो आरोना सासेया उन्दुनानै दङ उन्दुदों टिउसन दङ बेहा न' खाथिनि बिब'जों लायो नालाय 5:30 दा दसे रेस्ट लादों ओमफ्राय नै देवानिया बेरायदों नामा आं देवानि होनलायदो नै सासेया खारबोगौ थाखाया मालाबानो सिरि मोननानै फैबाय आरोना जोंना लामाया बेजों खोसिगोन आरोना सिदानो ओरैबा जि गोथौ हाबलांनांगौ जायो ओरैबा नै सिदा आराम जाबाय डाइरेक्ट बाय बाय आब'जों बामजादों बेरायनो मोननायखाय खुसिथार आयो बाबा फैबाथाय बाबाजों बेरायबाय थादो दे बाबाया माला फैगोन बाबाखौनो जै फिसा फैनोसैबाथाय आरोना माला फैगोन होनखाबाय फैगोन साननै दंबावो होननानै बुंखाबाय आरो बेखौनो जावले सोंबाय थायो देथिया आब'जों बामजादों ना गाजि गथ'आ न'थिं थांनो नागिरबाय नालाय एमब्रागासिनो दङ ओरैबादि सयथान जाबाय आंना फिसाया ओरैबादि गाज्रि जाबाय जे जाबाय हाबनो बायो बे न'आवनो हाबनो बायो आरोना न'आवनो बिफा देवानिनि फिसा नालाय ओंखायनो फिसायाबो देवानि जाजोब्बाय बिफा देवानिनि फिसाखायनो फिसायाबो देवानि जादों नोङो न'आव थाङा होमबा लामायाव थाबाय थादो नों नै न'आव लाबोनायखाय माबायदि दाय जादों मोनाबाय नामा न'आव जाबाय बेरायबायना गोबाव बेरायबायना नाम जादोथ' न'आव लाबोनायनि नुवाखै माबायदि दाय जादों न'आव फैफिनबाय सनाफोर जोङो मोनाबायबो आरोना टिउसन फैसिगोन फिसाजोना ओमफ्राय टिउसन फैबाथाय फुरि जानोसैलाय दिनै गुदुंनो ओमफ्राय नानानै दोनखाबाय आरोना आङो खालि गावदांल' खालामनांसिगौ नानानै दोनखाबाय दहायनो माबानानै ओमफ्रायो टिउसन फोरोंग्रा गथ'आ फैबाथाय जानोसै आरोना टिउसन फोरोंग्रा नानिया फैबाथाय जानोसै आरोना जमानो मेथाइ जागासिनो दं नै बिसोरथ' जानायल'सै आरोना जानायनि सारा जेबो गैला खालि जानाय आब'आ होआखै मानो होदो नुबाय पेकेटैनो नांगौ पेकेटैनो मेथाइ मोनैनि दाय जादों लाबोआ होलाय पेकेटखौ होलाय नै पेकेटखौसो नांगौ दानिफ्रायनो खम नंथारा आयो ओरैनो होबाय आरोना नै सिफ्लेनानै गारजोबबाय पेकेटसो नांगौ पेकेटावबो गैलाथ' जाजोब्बाय गैया होनलाय दे गैया मा आंना फिसाया जि गोदान देखायगासिनो दं आरोना आयु नुबाय नुवाखै आङो मन्दिराव खुलुमो नालाय गावहाबो खुलुमनाय देखायगासिनो दं दे नमन बोलो दे नमन दे रा थांल' आब' फैबाय नै दरा खेंगिद' आब' फैबाय आब' फैबाय थांद' खेंगिदो टिउसन फोरोंग्रा नानिया फैबाय आरोना आब'आ फैबाय एबि होननो फैबाय लेखा लांखाबाय ना लांखाबाय थांदो फरायदो थांदो आं रुटि बानायनोसै आं एबार फुरि बानायनोसै लांखाजोबखांबाय आङो नै कहे कथेनो फिसा गोनांना जायो जेरैबो बायनानै जोबनानै दं आंहा बावनानै थादों बाजाराव थांबाबो लाबोफानो थाव गोथां एसे होनानै सावनोसै आरोना ओरैनो रिफाइनखौनो बावबोदों आंहा रिफाइन दं साननानै बाजाराव थांबाबो लाबोलायासै आङो थाव गोथांजोंनो सावबाय आरोना थाब सावनानै लागोनसै ओरै साबो जानखाबाय आरोना सासेया खेंखायगासिनो नै मेथाइ पेकेटजों गेलेगासिनो थाब सावनोसै सावखांबाय आरोना हैगोनसै फिसाफोरनो हैगोनसै
दै नांगौ ना औ नै मिं बां बां मेथाइ जानानै जाब जानोसै ना गामलायाव स्लाबबोबाय आं बारा थाव होआसै आरोना सनायाबो जाफायो नालाय ओंखायनो आंनियाव बारा थाव होआसै आं एसेल' होनानै लाबाय साया नै खापसेखा साया बे बुरजाखा गोथाव नानै ना बेवखाबाय आरोना नै आंहा ओइ बेद्रोबावबायसो माखासे गाबोन जानो दोनसै माखासे दिनै लाब्राजों जानोसै जा मेजेम खानाय नाया ना फाङास बेखौबो संबाय सनाफोरनै आङो दै होबाय आरोना नाखौ होसननानै सयाबिन मुदुफुल आलु गोदौथोंसै ओमफ्राय सनाफोरनै आंना ओंख्रिया आमथा आमथा खालायबाय आरोना ना लाब्रा ओंख्रिया मोनबाय नै आंना सनाफोर नाजों लाब्रा खांसै गेलेगासिनो जोंहा नै ओंखाम ओंख्रि मोनखांनानै ओंखाम संथ'वाखै आरोना ओंख्रिया मोनखांबाय दाहायसो 8टासोबासो संगोन आरोना टिउसन गखांबा गेलेगासिनो नै गेलेनो लोगो नांगौ आरोना नै गेलेगासिनो सनाया ओंखाम जानोसै सनाफोर थांबाय नानियाबो टिउसन फोरोंग्रायाबो एबार ओंखाम जानोसै 9:30 जाबाय आरोना बानलु बाथोन सिफ्लेनानै लागोनसै दुन्दिया ओमफ्रायो सामब्राम गुफुर लायनो सामब्राम बिलाइ सामब्राम गुफुर पियास गोथावनो मा बुस्थु आं होखादों आंहा बेबायदि गोजां बोथोराव माने एसे लाइ बिलाइ गांनै गांथाम दं आरोना बेबायदि बाथोन बुथोनजोंसो खहाबसिनो ओंख्रि नांलायलाया खुदैसो स्रय गखालायबाय फिसा उन्दुनायावनो जानो नागिरबाय हनै बिमा ओंखाम जानो नागिरनायावथ' सिखारलायबाय आरोना आंना फिसाया माथो जारला माथो खालायबावनो फिसा गोनां नालाय दासो सिखारलायबाय उन्दुनानै आरो उन्दुलालाय बे दा मोनायाव थाबनो जानोसै गोथावनो ओंख्रियानो लाब्राया नै लाब्रा थाब्रा नांलायलायला आरोना आंना बे बाथोन मोनबाथाय बेजोंनो खहाबो आंहा बिराद गोथाव आलु मुदुफुल सयाबिन हारा गैयै बेदर आरोना दिनै ना डेली ब्लगार नालाय सनाफोर माथो देखायनो डेली ब्लगार नालाय न'आव मा खालामदों मा जादों मा लोंदों मा मावदों देखायखानांगोन आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा मा गावनि जानायखौनो देखायबाय थायो होननानै सनाफोर दे जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै जायफ्रा नायनो मोजां मोना अननानै नायाबाबो अरजाला दे जानोसै गुमैफैबाथाय एसे बाहेरायाव बेरायनाय भिडिअ लाबोथ'सै आरोना सनाफोर बावथारला 3-3-3ल'थारसै गुमैया फैनो सबाय थानोसै गुमैखौ नुबाय थासिगोन आरोना जोंजों लोगोसे भिडिअआव जों बिमा फिसा साथामखौल' नुबाय थायोमोन नालाय एबार गुमैखौबो नुफासिगोन साब्रै एबार गुमैखौबो नुफासिगोन आरोना सनाफोर गामिखौ देखायगासिनो दं नालाय सनाफोर गामिखौबो देखायनोसै आरोना गुमै फैबाथाय थांथारसै बावथारला थांनो लुबैथारबाय आंबो बिरादनो गोबाव जाथारबाय थाङैया जाखांबाय सनाफोर जाखांनानै थोरसि आरि साफा खालामनानै लाखांजोब्बाय किटचेन रुमखौ जाखांबाय सनाफोर रोन्दोनो हारा गैयै अमा बेदरजों ओमफ्राय उन्दुनोसैलाय आरोना मोनाबायबो 10थायानो जाबाय नै जोंना सनाया देलायदों आयु नायबावला नै नाहरलाय नै मा नै सनाया जोंना देलायदों नायबावला गाबगासिनो दङ
थ' दिनै भिडिअआ एसेनोसै जायफ्रा आंनि डेलि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरोना सनाफोर अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय जायफ्रा मोजां मोनो नायदो जायफ्रा मोजां मोना अननानै नायाबाबो जेबो नङा आरोखि ना थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय